हेलो लोगोफोर दिनैहाय आलादा मोनसे गुबुन मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों पलिटिक्सनि जागोन दिनैनि बाथ्राया बिथां प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननि सायाव जागोन। फार्स्टआवनो बुंगोन आं डेभेलपमेन्ट बिथां जोंनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा PNRDनो PWDनो बायदि रोखोम बेफोरबायदियाव डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदों। ओमफ्राय बे मोननैयावल' बा मोननै मोनथामसो डिपार्टमेन्टआव जुदि डेभेलपमेन्ट खालामनो हाथारबायना मानोथो दिनै नोंथांमोननि मा होननानै बुङो बिलखौलाय दिनैसिमबोलाय गोबां मानसियानो कन्ट्रेक्टरफोरालाय मानोथो बिल मोननो हायाखै, मानोथो दिनैसिमबोलाय माने कन्ट्रेक्टर एस'सिएसन दादलायनानै मानोथो एफाराब नोंनि सायाव बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि सायावलाय मानोथो बुंनो गोनां जादों। दिनै राकेश ब्रह्मआबो गोबां डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदों, गबिन्द बसुमतारी बिथाङाबो गोबां डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदों। माबे माबे बिथिङाव जाखो, माबे डिपार्टमेन्टआव जाखो, बबे मोनसे लामाखौ नैबे जोंनि UPPLआ मोजां मावदों। राकेश ब्रह्मआ बुंदों 600 किल'मिटार बेसेबांबा किल'मिटार 600नि एबाब बेफोरबायदि जों ब्लेक टपिंनो माबा माबि खालामदों। जोंनि गुस्लायनाया बेनोमोन नामा, लामा बिथिङावमोन नामा, बा बहाबा इन्जिनियारिं कलेज लुफुंनानै दाफुंनो हानायानो जोंनि सोलायनाय गुस्लायनाय सरखारमोन नामा? आरोबाव गुस्लायनायनि नामाव गासैबो बिथिङाव गुस्लायनाय जानांगौ। नाथाय नोंथांमोननि बे अनलि गबिन्द बसुमतारी नोंथांनि डिपार्टमेन्टआवनोल' मा होननानै बुङो डेभेलप जादों होनना बुंबा जानाय नङा। आरो गुबुन गुबुन बिथिङाव बेसेबां डेभेलप जाबावदों बेफोरखौ मानो मोजां खेंफोरथि होआखै। आरो मा होननानै बुङो बोरमा फिसिनाय अमा फिसिनाय बेफोरनि बिथिङाव बेसेबां डेभेलप जादों मानो मोजां खेंफोरथि होनो हायाखै। अनलि जों मानो राकेश ब्रह्मआबो बिराद दुगानो बुंदों बहाबा लामा बानायनाय बेसेबांबा किल'मिटार, बहाबा एथ' किल'मिटार, जोंनाव एथ' हाजार कौटि फैनांगौ, 6 पइन्ट बेसेबांबा सामथिं करर फैनांगौ। बेफोरनो डेभेलपमेन्टमोन नामा? बेफोरनो जोंनि गुस्लायनायमोन नामा? राकेश ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारी दिनैनि दिनाव नोंसोरखौ गोबाङानो स्टाडि खालामदों, नायदों। सार गबिन्द, सार राकेश ब्रह्म नोंथांमोननि जेसेबां डेभेलपमेन्ट जानाय बेफोरखौ जों नुगासिनो दं आरो नायगासिनो दङ। आरो जों लासै लासैनो जोंबो नैबे अफ्रिया खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना बहा बहा डेभेलपमेन्ट जादों बेफोरखौ। थ' दिनैहाय लास्टआव एसे बुंबावगोन गबिन्द बसुमतारी बिथांनि बारै। आरोबाव बुंबावनो नागिरदों प्रमद बर'। प्रमद बर'आ गोग्गो सोलोंथाइ खालामनो नागिरदोंमोन। मानो दिनैलाय आर'नाइ रादाबाव मानो नुनो मोनखो आर'नाइ निउस पर्टेलावहाय दिनैहाय 8 बोसोर 9 बोसोर हाइस्ट 10-11 बोसोरनि गथ' बेफोरो माहाय हाबनांगौ? स्कुलाव लेखा थानांगौ बिसोरनि आखायाव, कलम थानांगौ बिसोरनि आखायाव, न'आव जिरायनाय बा लोगोजों गेलेनाय बेफोरबायदिखौ नुनो मोननांगौमोन। नाथाय जों बिनि आखायाव जों मा नुदों? अन्थाइ देख्रुबग्रा हाथुरा, अन्थाइ सायाव जिरायनानै अन्थाइ देनाय। बेफोरनो जाबाय नामा प्रमद बर' नोंनि गुस्लायनाय सरखारा? नोंथाङानोथ' बुंदोंमोन गोग्गो सोलोंथाइ खालामगोन जों BTRआवहाय। गोग्गो सोलोंथाइजों फरायनाय बा सोलोंथाइ बिभागाव जों मोजां राहा लामा लागोन। रावबो गथ'फोर न'आव ओरैनो थानो नाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंग्राया। सोलोंथाइनि खेथ्रआव दिनैहाय गासैबो जाय गथ'आ दिनैहाय आं स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननो होगोन, बैफोर गथ'फ्रा स्कुलाव थांनांगौमोन ना अन्थाइ देख्रुबहैनांगौमोन?
अन्थाइ देनानै बिसोरो स्कुलाव थांनांगौ ना अन्थाइ देनानै गावनि न'खरखौ फोथांनांगौ? बेफोरनि खेथ्रआव नोंहा एसेबो नोजोर गैथारलाना प्रमद बर'। नोंखौ जों गाज्रि बुंबाय थानो मोजां मोना। बेफोरबायदि खेथ्रआव जों बुंबाय थानो मोजां मोना आरो जों बुङाबाबो थानो हाया। नोंसोरबायदि नंखाय बाखाय फिसा पलिटिक्स बेफोरखौ लानानै गेम गेलेबाय थानायखौ जों मोजां मोनाखै। अन्तत आं, सोरबाया मोजां मोन दामोन बेखौ आं नांजाया, खिन्थु नोंसोरनि पलिटिक्सखौ आं मोजां मोनाखै आरो हामजानाय मोनाखै बा मोजांबो मोनखायाखै। सोरबा सरकारानो फै, बै सरकारानो फै, बैयानो फै, मोजां मोनाखै। रासिन आं दुखु मोनदों, गाज्रि मोनदों नैबे प्रमद बर' सरकारखौ आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारखौनो, प्रमद बर'खौनो मोजां मोनखायाखै। बेफोरबायदि गथ'आ दिनैहाय स्कुलाव हाबनांगौमोन, नाथाय बेफोरो मा अन्थाइ देनानै नोंनि दैदेननायाव बेफोर गथ'फ्रा जुदि अन्थाइ देनानै जुदि स्कुलाव हाबनांगौबा, लेखा फरायनांगौबा, होनबा गिदिर गिदिर बिमा बिफाया मा मावना जानांगोन? सिन्था खालामदो एसे रायजो राजाफ्राबो। ओंखायनो आं बुंदों बे प्रमद बर'खौ जोङो जेसेबां दिन दोनगोन बा सोरबा सरकाराखौनो जाय सरकारखौ 5 बोसोरसिम दोननांगौ बिनि बारा दोननो नाङा। सोरखौबायानो होन, बैखौबो होन, जोङो 5 बोसोर बा हाइस्ट 5 बोसोराव जुदि मोजां मावदोंबा 10 बोसोर दोननांगौ। बिनि उनाव जोङो दोननो नाङा। बेनि उनाव सोलायनायखौ लानांगौ। थाबनो जोंनो CMफोरखौ, EMफोरखौ, MCLAफोरखौ गोदान लानांगौ। आं बेखिनिखौ सिदा बुंदों। दिनै प्रमद बर'मोन बायदिखौ दोनबाय थायोब्ला जेसेबां गथ'फोर सोलोंथाइनि खेथ्रआवहाय, गोग्गो सोलोंथाइनि खेथ्रआवहाय अगोग्गो सोलोंथाइसो मोनगोन जों। आवगोलो जेसेबां सोलोंथाइ मोनदोंमोन बेनिख्रुइबो जोङो गाहायसिनावसो थांबावगोन होननानै आं सानो प्रमद बर'नि सरकार सालायनायावहाय। सोरबाया साननो हागौ अफ्रिया बियो गुबुन पार्टिजोंसो लोब्बा दङ होननानै। नाथाय जोङो सोरबा सासे सरकारखौबो जों मोजां मोना। सोरबायाबो दिनैहाय गोबां बोसोर सालायबोदों, सोरबायाबो दिनै गोबां बोसोर सालायदों। जों बिसोरखौबो मोजां मोना। कंग्रेसनि उनाव BJP फैदों, BPFनि उनाव UPPL फैदों। जों UPPLनि नैबे बोसोरनै कमप्लिट सालायनायावबो जोङो मा नुखो? गोग्गो सोलोंथाइ मोनाखै, गोग्गो डेभेलपमेन्ट मोनाखै आरो गोग्गो गुस्लायनायखौ जों मोनाखै। बिथाङा बुंदोंमोन गोबां बाथ्रा, बेफोर बाथ्राखौ बुंनो थांला। गबिन्दनि खेथ्रआवथ' मा होननानै बुंबावगोन? बिथाङा बर' हारिनि थाखाय जिउ दान होग्रा मा होननानै बुङो? जांख्रिथायारि आफादनि, रिभलिउसनारिनि दैदेनगिरि सासे गोग्गो दैदेनगिरिमोन गबिन्द बसुमतारिया। दा अगोग्गो बिनि खोथा बुंनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गबिन्द बसुमतारिखौ दिनैनि दिनाव बारा मोजां मोनला आरो हामजाला बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय। थ' लोगोफोर, भिडिअ'आ गोबां गोलाव जादों। आं बे फंनैसो बाथ्राखौनो बुंनो थाखाय नोंथांमोनजों एसे नुजाफुदोंमोन बा भिडिअ'बो खालामनाय जादोंमोन। भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै, आं बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।